media takut semua. Jadi orang mari mani tahu apa Jeng ada 18 tarik Delhi अभियान नथिए kasi bike ba scooty daily khanan thang tongo am himale angora sanam tumka bose je bubagra ni netrite bubagra ni bisingkui tibramotha ni buribodol jeng TWF nuinai obono kasi itihas nya hingchongna haro mobo life mobo tongrutnai tam hinggamle kuno সংগঠন khano kuno rajnoitik bodol khano buriro scooty ba bike rally khlaiyako tabung first jeng buri motha central committee ni uddoge jeng bike rally ba scooty rally khainani thang tongo obong bugai jeng sara tripura north just jeng obo Khumulwngo base khlainai jeng rally khlainai bisi khlaiman ba bisi borok bang ya jeng abo nainan thanglia oboni puila ba jeng Khumulwngo base khaina khlainai oboni pore jeng ta one chuk nai এবং মানসুকো দङ जों डिस्ट्रिक्ट वाइज दिल्ली अभियानाव सिमी तैया जों तेबो एजेंडा कताल तिखलायै आन्दोलन खालायना थांतानि जों अबो फाइखौ जों बाइक रेली स्कुटी रेली डिस्ट्रिक्ट वाइज खालायनाय अब जों सक्सेस खालायनायनि बागैनाय सिगांनि दिल्ली अभियानाव दैनाय जों सक्सेस खालायनायनि बागै चेष्टा खालायनाय जों बुरि बदल बुंगैनाय तान हिमालय जों नंखार फैके बुरि र बुंगैनाय बबाग्रानि जे ग्रेटार त्रिपुरा लेन्ड न जों सक्सेस खालायनायनि ग्रेटार त्रिपुरा लेन्ड मानो नांनाय हनैनो जों बुरि रावखौ नखर फायलायजा हातानि खाजा बा बुखा जतन खाखुफुर खायनो सिगांनि 18 तारिख न नासिं तंलायो जों 18 तारिख जों सक्सेस खालायनाय हनैनाय स्कुटी बा बाइक रेलिखौ जों खालायलायो बस एरिया तो फाइनेंस तो Khumulwngo सिम आबो फैसा सादि एरिया तो इको गानागिनि तो तंनाय न टाटा चलो जंपुजला रो तंनाय न Khumulwngo तंनाय न बेलबारि Khumulwngo आबर तंनाय हाइपनो आं अर कबंनारको मानदाय सिमनार बा सारा त्रिपुरानि बुरिर जदि नरक अव मुचुंखां गांगाय नरक फाइगां गांगाय बेलायनो हामनाय जत्त बुरिर अर मानजानानो बागै आं कबो फाइदि तिनो अ बाइक रेली बा स्कुटी रेली खालायना थांगोनि नरक फायो अर मानजा गांगाय बबाग्रानि ग्रेटार त्रिपुरा लेन्ड काय थांजानि मारि बबाग्रानि जे नायमुं बबाग्रानि जे सानमुं अबनो जों फाइदि जुगा जुगि लायानि नेनाय फाइगां बेलायनो जानाय जतन फाइबायदि थक मागना बोलते जों सेंट्रल कमिटि फाइदि किचेन मिचार जों गनाय न हाइपनो बुखा गोनां र गांगाय तो दाय फाइनाय न थक स्कुटिखौ ओंखाय दाय फाइनाय सालायो बाक्सा गांगाय अरचक प्रचु दाय फैया ओंखाय बाजोंआबो माखलायनाय Mano, lama yang naik celarong go, cuma burirong harus cuma tanggo celarong ni harus cuma tanggo burirong orang kaitun orang bang kan cuma bang bersih celarong. Busuk bangna apa hai dalam apa? Bangnya tu cuma tahu cuma saya aku Khumulwngo best kaisa cuma suruh kanya naik mana, orang hati cuma senglai naik. Bang tatok tu matong go, busuk bang naik bubagrani jegre tak teribalik no nasi dia nongkona tangkani. Bang tatok kan matong. Bang itu जों बायनाय नेगराना वो जगह नंखाय Khumulwngo वो जगह गेदेरिं दंगार दुगमालि जों गेदेरिं लायो आरो हाथिं सुरु लायो ये अभियान खाना जागाव बोला नि खाना बिदेशी अब सिलेक्ट बोलते बुरि रखनो जोंनो दुइटा दाबा लेखा गोजांनाय दा दुइटा दाबा पुरा ट्रेन रिजार्भनो दुइटा दाबा जोंनो लेखा बुरि रखनो और दुइटा दाबाव जों बिसोर जन खामन खामाया जों मालाय बस जाते एरिया दिन बुंनाय Khumulwngo गाना के निसिम दा बुरि दाय बाय जों मान थांखै टाका चला जंपु जिला आइ बकुरि मान जों बुरि रख खागोनां रख बे प्रग्राम तो गांनांखै बुरि सिनाय कलक फाइनांखै जों एरिया नि जो बुकुक संनो जे स्कुटी गोनां ताय बाइक चालकना बुकुरों ओमहाय बुरि रखनो आं कबकनाय ताय जे चालकना रोंनिया फानो जे सपोर्ट खालायनाय मुचुंनाय फाइ माननाय जतो बुकुक संनो आं फाइना बागै कबको ओ चिनि स्कुटी एबा बाइक रेली नो सक्सेस खालायति सानानि बागै आंके अबनि लगे लगे जों चिनि मालखुंबो दंनाय
अब मालखुंगोखौ जों तंनाय जे थांनाय ताई जत स्कूटी एबा बाइकनि उगलगते खरसाके तंनाय गा अबन बागे आं खाचंगो जतनो फाइका हांगा जों अबनो पार्टिसिपेट खालामनाय ताई अबनो सक्सेस प्रेक्टिस खालामनाय गा अबन बागे आं जत त्रिपुरानि जत बुरिरकनो तो कबकनाय न गा जे फाइमाननाय फाइदि सिगांनि सालो खानो फायो अरो तंफाइमानो ताई अबनि बागे हाचाल ओ आंखर खुमुलुंगनि हाचालनि जे बुकुक सं फाइना मुजुंनाय रक जों बे कन्टेक्ट खालामनानो ब्रक फाइनानि पार्टिसिपेट खालामनानै मुजुं थांनाय ओंखाय ताई जों आं कबकना मुजुंगो 18 तारिखनि फुं 9टानि बिसिंगो जतनो खुमुलुंगो फायो गेदारिं फाइनानि गा जों 9टा ओंखाय जों 9:30 रनि बिसिंगो जों स्टार्ट खालामनाय ओमफ्राय खाजोंगो जतनो जों अब कासा हिस्ट्री नाय ओंखाय जों जतनो खातुं लायजा ओंखाय जे जों कनसाल्ट खालायगा एबा कन्टेक्ट खालायगा ब्रक जतनो खातुं लाइन दंलायो अब कासा हिस्ट्री नाय गाबन बागे जतनो पार्टिसिपेट खालायना तो मुजुं लाइन दंगो अब पुइला याप्रि बुरिरकनि स्कूटी एबा बाइक रैली खालामनानै ओंखाय अबनो सक्सेस खालायदि साना बागे आं हाय बायथागो जत बुरिरकनो स्कूटी गोरों यांथुं फायदि ओंखाय स्कूटी गोरों रक बा स्कूटी गोनां रक ओंखाय तो ताई ब्रकनो जत मिनसाय आं मामलायखाय ब्रकनो आं कबको ब्रक फायदि पुबाग्रानि नाहारमुं जोंनि ग्रेटर त्रिपुरा लैंड नो जों सक्सेस खालायदि साना बागे जोंनि बुरिरक TWF नि अब कायसा जुदाखे याप्रि सेमा ओ याप्रि सेमानो सक्सेस खालायना बागे जों जत बुरिरकनो जत बुकुसनो कबको आ सालो 18 तारिखनि 9टानि बिसिङाव खुमुलुंगनि दुमालि हाथियाव फायो बुथुमनानै बागे